हेलौ फ्रेन्ड्स, नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि बड'लेण्ड कसारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो हरबाय। दिनै आं नोंथांमोननो गोदान बर'नि निउस आपडेट लाना फैदों गासिबो बर' इउटुबारफोरनि। नोंथांमोना साउन्डआ क्लियार खोनायाखैबाथाय सरि, जोंनिखै मार अखा हादों, बेनि थाखायनो नयसा खोनानोबो हागौ, बेनि थाखाय सरि बिनाय थाबाय। आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो, अननानै गासिखौबो सापर्ट खालामलायदो बर'जों बर'। फैदो दानिया सबसे फार्स्ट निउस आपडेटनिफ्राय। सबसे फार्स्ट निउस आपडेटआव दं जोंहा बड' इनफ'निफ्राय बिथाङा 100K जानायनि बान्था होनो नागिरदों। बान्थाखौ बिथाङा गावनि भिडिअ'नि कमेन्ट खालामनो थाखाय खावलायदों। बिथाङा गावनि सेकेन्ड चेनेल बड' इउटुब चेनेलाव बेखौ स्पेसियेल खावलायदों। नायदो नोंथांमोना दा। बेकग्राउन्डखौ इगनर खालामदो, आं दायो मंगलियावसो दङ। एनिवे टटेल 3000 रुपिस होगोन आं साथामखौ रेन्डम कमेन्ट पिकारनि गेजेरजों सेलेक्ट खालामगोन, माने सासेनो 1000 साथामनो होगोन आं, टटेल साथाम उइनार जागोन। थ' जायफोरा गोसो दङ पार्टिसिपेट खालामब्लानो जाबाय। बेवहाय माबोरै पार्टिसिपेट खालामगोन होनना बुङोब्ला इजिथार। बे भिडिअनि गाहायाव कमेन्ट मोनसे हरनांगौ, ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामनांगौ आरो भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होनांगौ। बेनो इजिथार पार्टिसिपेट खालामनाय प्रसेसा। स' कमेन्टआ मेनथार। आं मानो होनब्ला इउटिउब रेन्डम कमेन्ट पिकारनि गेजेरजोंसो माने उइनारखौ सेलेक्ट खालामगोन नालाय, बेखायनो कमेन्टखौ हरनो माने बावगारनो नाङा ना। कमेन्टखौ सासे मानसिया मोनसेल' हरगोन, मोनसेनि जुदि बारा कमेन्ट हरब्ला बेखौ आं डिसक्वालिफाइ खालामगोन बा रिजेक्ट खालामगोन। थानो नोंथांमोनाबो पार्टिसिपेट खालामहैदो, गाहायाव दं लिंकआ बे भिडिअनिया। फैदो दाना नेक्स्ट निउस आपडेटआव। नेक्स्ट निउस आपडेटआ जाबाय जोंहा एक्सट्रा इउटुबारनिफ्राय बिथाङा गावनि चेनेलाव भिडिअ खालामनानै मोनसे बाथ्रा बुंदों, जेराव बुंदों बिथाङा गावनि चेनेलाव सोरबा स्पन्सरशिप हरदोंनो। बिथाङा गिभ अवे होनो नागिरदों, साथाम सेलेक्ट बानायगोन, सासेयाव 1000 गासै 3000। बिथाङा दा बे भिडिअखौ बानायथ'वाखै, साननैसो उनाव बिथाङा भिडिअखौ खालामगोन बुंदों गिभ अवेनिखौ। बिथाङा गिभ अवे खालामबा मा रुल होयो, बिदिखौ रुलखौ मानिनानै खालामनानै पार्टिसिपेट। चेनेलाव साननैसोनि उनाव मोनसे गिभवे फैगोन, आरो बे गिभवेआ एसे आलादा टाइपनि जागोन। माने गुबुन मोनसे चेनेलासो आंनि चेनेलाव स्पन्सरशिप खालामहरदों आरोना गिभवे खालामनो थाखाय। साननैसोनि उनाव आं मोनसे भिडिअ बानायनानै बुंनानै होगोन जे नोंथांमोना बे आंनि गिभवेआव माबायदि बाहागो लानो हागोन। साथाम उइनार सायख'नाय जागोन, माने फार्स्ट सेकेन्ड थार्ड प्राइज थागोन। आरो अब्लाबो आं बुंनानै होनि मोनसे खोथाखौ नोंथांमोननो, माने फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज थार्ड प्राइज थाब्लाबो माने आंनिफ्राय हरनांगौ रांखौ आं साथामनोबो समानै हरगोन आरोना। फार्स्ट प्राइजआबो 1000, सेकेन्ड प्राइजआबो 1000 आरो थार्ड प्राइजआबो 1000 जागोन, माने बयनाबो समानानो जागोन आरोना। जिखि जादो आं साननैसोनि उनाव नोंथांमोननो मोजाङै फोरमायना होगोन जे नोंथांमोना अबे मोनसे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनांगौ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ सानफ्रामबो नायबाय थाब्लानो मिथिगोन आरो। बे भिडिअनि लिंकखौ आं गाहायाव होना दोनदों, नोंथांमोना नायहैदो। जोंनि नेक्स्ट निउस आपडेट जादों बड' इनफ' आरो PMC इउटुब चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा 139 लाख साबस्क्राइबार दं। दा बड' इनफ' दानसिगोन BMC इउटुब चेनेलखौ। बिथाङा माने बिथांनि भिडिअ आगारनाया बांसिन जाबाय। बड' इनफ'ना BMC इउटुबनिया दासो 444 आरो PMC इउटुब चेनेलनिया 754। दिनैनि भिडिअ बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनबाय। भिडिअखौ मोजां मोनबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों। उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन।